बर' कसारी अनसाय गावहाय खुंथाय बे खुंथायखौ जोङो बावहाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव मावखुलिखौ गाहाय मावखुलिखौ बेखेवनाय बा जोंना आजावनायनि उननिफ्राय जोंजों लोगोसे सरकारिनि भाबैहाय जों सरकारि भाबै जोंनि काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों मोनथ'नो हायाखैमोन। गोबां नाजानायनि गेजेरजों आसाम सरकारजों रायलायनायनि उनावहाय दिनै सौफैदों मुस्रि अनिल चन्द्र देउरि बिथाङा जोंनि बर' कसारी अनसाय गावहायारि खुंथायनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांनि दिनै सौफैनायाव खोब जोङो काउन्सिलनि जानानै बर' कसारी अनसाय गावहायारि खुंथायनि जानानै जोङो गोजोननाय मोननाय फोरमायो नोंथांमोननि सिगाङावहाय बर' रायजो राजा जानानै बिटिसि बाहेरानि गासै बर'फोरनि जानानै जों गोजोननाय मोननायखौ फोरमायो आरो बिथांखौ जोङो गोसो गुदुङैनो बरायनानै लाबाय जों बिथांखौ आरो बिथांनि जि मोनसे जिरायग्रा माने खथा बावहाय बे बिथांखौ जों फज'खांबाय आरो जोंनि माहारियारि आफादफोर बे माहारियारि आफादफ्राबो गोजोननाय मोननाय बेजों लोगोसे बिथांखौ बरायबाय आर'नाइनि गेजेरजों आर'नाइ गानहोनायनि गेजेरजों दा बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो दिनैनिफ्राय जोङो बुंनो हायो गोदान मोनसे आरो चेप्टार जोङो जोंनि बर' कसारी गावहायारि खुंथायनि माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ जों मोजां मावफुंलांनो हानायनि बा दावगालांगोन बा मावनो हागोन बे मिजिंखौ जों लानो हाबाय आरो जोंनि जि माखासे आद्रा खामानिफोर दङ जोङो बेखौहाय सरकारजों मोनसेनि उनाव मोनसे मोजाङै मावफुंलांनो थाखाय जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजों दिनैनिफ्राय सरकारि भाबै रायलायनायनि गेजेरजों जोङो मावफुंलांनो थाखाय खाबु लानांनो साननाय जाहैदों। जोंनि नाजानांगौआ बा मावनो गोनाङा दा गिबि खामानियानो जाबाय जोंना जोंनि बिटिसिनि बायह्रायाव 10 लाखनिबो गोबांसिन बर'फोरनि थाखाय जाय काउन्सिलनि थाखाय जों दाबि होदोंमोन जाय काउन्सिलाव जों मोनबाय बर' कसारी अनसाय गावहायारि खुंथाय बे खुंथायखौ जोङो मोजाङै महर होनो थाखाय बा बेखौ मोजाङै गायसनथारनो थाखाय जोंनि गिबि मावनांगौ खामानियानो बिटिसिनि बायह्रायाव थानाय बर' गामिफोर आरो न'खरफोरखौ जोङो सरकारिनि मोनसे गेजेट नटिफिकेसननि गेजेरजों बेखौ नटिफाइ खालामहोग्रोनांगौ बेखौ फोसावहोग्रोनांगोन बेखौ फोसावहोखांनायनि उनावसो जोङो जोंनि बर' कसारी अनसाय गावहायारि खुंथायनि बियाबफोर जायखौ समस्ति होनो हारसायाव बे बियाबफोरखौ जों दानाय जागोन गासै जोंहा 36 बियाब दानांगौ 36 दा 36 बियाब दानो थांनायाव गामिफ्रा नटिफाइ जाखांनायनि उनावसो बे गामिफोरखौ लानानैसो जोङो बेखौ बबे ओनसोलखौ लानानै बबे गामिखौ लानानै मा बियाबखौ दानाय जायो बेखौ जों थिग खालामनाय जागोन दा बे खामानिखौ जों मावग्रोनांगौ बेनि उनावहाय जोंहा अफिसा दा जों लाथ'नायसो बियो जाय माने मावखुलियाव दिनै जों जिरायदों बे सरकारनि मोनसे बिल्डिंमोन बेखौ जोङो लाथ'दोंसो जोंहा जोंनि आलादायै लुफुंथारनांगौ दङ हा नागिरगासिनो दङ हा नागिरनानै मोननाय उनावहाय जोङो जोंनि मावखुलिखौ गाहाय मावखुलिखौ मोजाङै लुफुंना लानायनि जे मोनसे खामानि बेखौबो जोंहा मावनांगौ दं दा जोंनि गिबि मावनांगौ खामानिया गामिखौ नटिफाइड खालामहोनाय बेनि उनाव बियाब दाखांनायनि उनावहाय आरो बिसायख'थि गेलेहैनाय जेब्लासिम बिसायख'थि गेलेहैनो हाया बा बिसायख'थिनि गेजेरजों मोनसे इलेक्टेड माने काउन्सिलजों दाफैनो हाया अब्लासो जोंनि खामानि मावनाया आद्रा थाबाय थागोन ओंखायनो जोङो गिबि बेखौसो मावग्रोनानै लागोन बेनि उनावहायसो जोङो सरकारजों जि मोनसे रांखावरिफोर फैगोन बेखौ लानानै जोङो खामानिखौ मावलांनायनि थांखि लानो साननाय जादों। এইটো তাৰমানে নতুনকৈ গঠন হৈছেতো গতিকে একদম মানে প্ৰাইমেৰী ষ্টেজত আছে গতিকে আমি এতিয়া অফিচ এইবিলাক মানে বহুত দূৰ হয়তো গতিকে ৰিজনেল অফিচ এটা আমি গুৱাহাটীটো কৰিছে তেওঁলোকে তাৰপৰাও আমি চলাম আৰু ইয়াৰ পৰাও চলিব আৰু যিখিনি বাজেটৰ পুঁজি আহিব তাক যাতে ভালদৰে চলাব পাৰি সেইখিনি আমি চিন্তা কৰিম আৰু এই আউটছাইড বিটিচিৰ পৰা যিসকল আমাৰ বড়ো সমাজ আছে তেওঁলোকৰ যাতে উন্নতিটো হয় আৰু সেইখিনি আমি চেষ্টা কৰিম। আপুনি এইটো কাউন্সিলটো কেনেকৈ চলাই যাব এইটো আপোনাৰ নেতৃত্বতে যিহেতু কাউন্সিলটো চলাই যাব লাগিব আপোনাৰ সেইটো কাৰণে প্ৰথমতে আমি আমাৰ ষ্টাফ নাই প্ৰথমতে আমি আমাৰ এমপ্লয়িখিনি ঠিক ঠাক কৰিব লাগিব
অলৰেডি আমি ডেপুটেশ্যনত লাগে বুলি কিছুমান এমপ্লয়ী বিচাৰিছোঁ আৰু এমপ্লয়ীখিনি নহ'লে আমি চলাই নিয়াটো দিগদাৰ হ'ব সেইখিনি সেইকাৰণে আমি গভৰ্ণমেণ্টলৈ লিখালিখি কৰিছোঁ আৰু লিখালিখি কৰিবলৈ এতিয়া মানে অফিচটো বহিছে আমি লিখালিখি কৰিম তাৰপিছত সদ্যহতে আমি ডেপুটেশ্যনত যদি কিছু সংখ্যক এমপ্লয়ী পাই যাওঁ তেতিয়া আমি ভালকৈ চলাই নিব পাৰিম বুলি আশা কৰিছোঁ ছাৰ এইটো অফিচত কিমানখিনি এমপ্লয়ী হ'ব এমপ্লয়ী হিচাপেতো আমাক বহুতেই লাগিব ধৰক প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰীক সহায় কৰিবলৈ জইণ্ট ছেক্ৰেটাৰী ডেপুটি ছেক্ৰেটাৰী আণ্ডাৰ ছেক্ৰেটাৰীও লাগিব তাৰপিছতে মিনিষ্ট্ৰিয়েল ষ্টাফত ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্টৰ পৰা আদি কৰি নজৰত নাজিৰ লাগিব তাৰপিছতে আৰু আমাৰ এছিষ্টেণ্ট লাগিব আৰু পিয়ন চকীদাৰ এইবোৰ চব লাগিব মুঠ কেইজনমান লাগিব ছাৰ আপোনাৰ এতিয়া পটকৈ মই এতিয়া ক'ব নোৱাৰিম লাহে লাহে আমি তথাপিও 25-30জনটোতো লাগিবই আৰু আপুনি ৰাইজবিলাকক এতিয়া কিবা মেছেজ দিবলৈ বিচাৰে আজি ৰাইজক কৈছোঁ যে ধৰক এতিয়া বাজেট কিমান নিৰ্ধাৰিত কৰিছে বা আমাক কিমান দিব তাৰ ওপৰত ডিপেণ্ড কৰিব আৰু সেই হিচাপে আমাৰ এক্সিকিউটিভ কাউন্সিলৰ ডিচিশ্যন মতে তেওঁলোকে কেনেকুৱা ধৰণৰ ডেভেলপমেণ্টৰ কামবিলাক ল'ব আৰু সেইমতে আগবাঢ়ি যাব লাগিব আৰু Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.